Hi guys, ngtangmwnkwo Rwdwm Creation Channel bयखौबो boraina lagrwnai जाबाय। So नोंथांमोना naigasinw Rwdwm Creation Channel फैदो गुबै आयदायाव पॉइंट नंबर 1 आव दङ। सोरां स्टुडियो माल्टिमिडिया अनारजों दिहुनजानाय आबौनि लावथि शर्ट मुभिया दा बावैसो रिलिज जानानै थांबाय। स लोगोफोर नोंथांमोना नायाखैब्ला चेनेलाव हाबनानै थांनानै नायदो आरोना लोगोफोर। फैदो बिदिब्ला गुबुन मोनसे आयदायाव जारिमिन प्रडाक्शन चेनेलजों दिहुनजानाय गलाब बिबार मुंनि सावथुना दा बावैसो रिलिज जानानै थांबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना सोरबाफोर नायाखैब्ला नायहैदो। फैदो बिदिब्ला गुबुन आरो मोनसे आयदायाव जों थांदिनि हारिमु फिल्म प्रडाक्शन अनारजों दिहुनजानाय दुष्ट फिल्म कमेडिया दा बावैसो रिलिज जानानै थांबाय आरोना लोगोफोर। बेखौबो नोंथांमोना जुदि नायाखैब्ला चेनेलाव थांना नायहैब्लानो जाबाय आरोना। फैदो बिदिब्ला गुबुन मोनसे आयदायाव आरएस फिल्म प्रडाक्शन अनारजों दिहुनजानाय गफोरनि अनजालि फिल्मनि ट्रेलाराबो दा बावैसो रिलिज खालामनानै होबाय आरोना लोगोफोर। बेखौबो नोंथांमोना जुदि चेक खालामनानै नायोब्ला नोंथांमोनाबो नुनो मोनगोन आरो लोगोफोर। बिदिबा थेंक इउ फर वाचिं।